My dear students, so दिनै जोङो बे भिडिअनि गेजेरजों लेसन 1 नि सानखान्थि क्लास 10 नि लेसन 1 नि जा कुइसन एड खालामदों बेखौ जों सावरायगोन। थामहिनबा जोंनि बे सेकेन्ड पार्ट जाहैबाय जों अलरेडि फार्स्ट पार्टखौ जों कमप्लिट खालामबाय जा कुइसन गोदान एड खालामदों तो नै भिडिअनि गेजेरजों जोङो 1.2 नि जा कुइसन एड खालामदों बेफोरखौ जों सावरायगोन लोगोसे मा कुइसन दङ जों बेखौबो एसे नायगोन। ओके दा जोङो नै लेसनाव जों दा थार बुंथिखौ मोनसे मिथिनांगोन नै लेसननि थाखाय बेनो जाबाय नैबे नाय आगोलनि बिजाबाव 1.3 आव दङमोन नाथाय दा बिजाब गोदानाव जोंना 1.2 आव मोनगोन बेखौ बेवहाय मा होनदों जे जोंदि हमनानै लाबाय पिया मोनसे रोदा अनजिमा जुदि पिया ए स्क्वेरखौ रानो अब्ला पिया ए खौबो रानो बेबायदि होदों। दा जुदि बेखौ जोङो जुदि जास्ट बुंनो थाङोबा सिम्पल मोनसे एग्जाम्पलनि थ्रुजों जों लिरनोसै हानिखौ जों दा मा लिरनो हायो जे जेनेबा 6 समान जों मा लिरनो हायो 2 सानजाब मा लिरनो हायो 3 दा नैबे 6 जाहैबाय नैयाव 6 मा बुस्थु बेवहाय 6 जाहैबाय ए। ओके दा बै ए खौ नैबे जेनेबा नैबे जाहैबाय ना जायखिजाया जोङो लाइक जों लानो हायो ए समान P1 सानजाब P2 नि बायदि लानो हायो जोङो। ओके दा जेब्ला जोङो 6 खौ स्क्वेर खालामो दा नैखौ जोङो स्क्वेर खालामना होनसै 6 स्क्वेर जाहैबाय अब्ला नैथिं मा जाहैगोन नैथिंबो 2 स्क्वेर जाहैगोन बेनिफ्राय मा जाहैगोन नैबेबो 3 स्क्वेर जाहैगोन। ओके बेखौ नोंथांमोना नायनो हायो दा 6 36 जाहैगोन नैबेबो 2 सानजाब 2 4 3 सानजाब 3 9 9 सानजाब 4 36 दा जों नैखौबो जेब्ला जोङो स्क्वेर खालामना होयो नैखौ ए खौबो स्क्वेर खालामबा मा जाहैगोन बे ए स्क्वेर जाहैगोन स' इज इकुवेल टु मा जाहैगोन बे P1 स्क्वेर सानजाब बेनिफ्राय मा जाहैगोन नैबे P2 स्क्वेर। ओके दा बे नै मोनसे थार बुंथि बायदि मा होनदों नै मोनसे थार बुंथि बायदि होनदों जे जुदि नैया जुदि 6 स्क्वेरखौ जुदि रानोब्ला नैया 6 खौबो रानगोन माने 6 खौबो रानगोन होनना बुंदों। ओके दा थिग बिब्दिनो नै मा होननाय जों जुदि P1 आ ए स्क्वेरखौ रानोबा नै P1 आ सोरखौबो रानगोन जोंनिया ए खौ रानगोन बेबायदि होनदों आरो नै मोनसे थार बुंथियाव तो बेखौ लानानै जोङो मोननैसो कुइसन खालामगोन आरो मोनसे बाथ्रा बेयावनो जों बुंनोसै बे मोनसे फर्मुलाथ' डाइरेक्टलि नङा बेरेखाजों फोरमान खालामनाय होनना बुंगोन। दा बेरेखाजों फोरमान खालामनाय माने जों मा होनना बुंगोन बेखौ जे जोङो जायखौ जों नङाखौनो नंगौ होनना हमना लागोन आरोना जेनेबा दा √2 मोनसे रानजोबथाय अनजिमा जों बयबो मिथिगौ दा बेखौ जोङो रानजोबथायखौ √2खौ रानजोबथा होनना हमना लागोन। अके फार्स्ट दा ओमफ्राय जेब्ला जों रानजोबथा होननानै √2खौ फोरमान खालामनो थांगोन बेनिफ्राय फाइनेलि जों मोनगोन जे √2 आ रानजोबथा नङा। तो जुदि √2 आ रानजोबथा नङाबा बे मा अनजिमा जाहैगोन जोंनिया रानजोबथाय जाहैबाय। ओके तो जों बेबायदि जोङो मोननैसो कुइसन जोङो नुनो मोनगोन बेबायदिनि तो दा जोङो बे कुइसन मोननैखौ जोङो नायनोसै जा मा कुइसन दङ। दा जोंना फार्स्ट कुइसनाव दङ 1.2 कुइसनाव जोंखौ फोरमान खालामनो दे √5 आ रानजोबथाय अनजिमा तो बेवहाय आं लिरना होखादों तो मानो लिरना होखादों होनबा जों अलरेडि बेनि भिडिअ जों बानायखाना होनाय दङ आगोलाव तो ओंखायनो बांद्राय आं टाइमखौ वेस्ट खालामालासिनो माने बरबाद टाइमा जोंनिया गोबाव जायोना जों जुदि लिरबाय थाबा तो ओंखायनो लिरखाना होदों आरो जुदि बेनि डिटेल्स भिडिअ नांगौबा जों डिसक्रिपसन बक्सआव लिंक होनाय दङ बेनि प्लेलिस्टनि। अके बेवहाय थांनाबो नोंथांमोन नायनो हागोन। तो बेवहाय नैखिना खोनायना लाबानो जाबाय दा आं एसे बुंना होनसै √5 इज इकुवेल टु ए बाय बि √5 आ मोनसे रानजोबथा जुदि रानजोबथा अनजिमाबा √5 समान ए बाय बि लिरनो हायो जेराव ए आरो बि आ लोगो रोदा नै मोनसे बिराद इम्पर्टेन्ट हा ए आरो बि आ लोगो रोदा होननाय लोगो लोगो मोनसे बाथ्रा गोसोआव लाखि बि ए आरो बि नि सेनि अनगायै आगोसार सानजाबगिरि रावबो गुबुन रावबो गैया माने। अके दा होमबा ए आरो बि आ 1 जोंल'सो रानजायो। अके दा बेखौ जों जेब्ला स्क्वेर खालामो बर्ग खालामो √5 मोननाया 5 जाहैबाय ए स्क्वेरा बि स्क्वेर जाहैबाय दे बेखौ जुदि बि स्क्वेर जों 5 खौ सानजाबा नै बायदि मोनबाय। दा बेयाव मा मोनखो जोङो दा दानिनि बायदि जों दानिनि थार बुंथि बायदि जोङो बेखौ बुंनो हायो जे नै बाया ए स्क्वेरखौ रानो दानिया थार बुंथि 1.2 जों बेखौ जों मोनो दा बाया जुदि ए स्क्वेरखौ रानबा बाया ए खौबो रानगोन दानि बायदि आरोना जेनेबा मा होनदोंमोन दानि आङो नैया जुदि 6 स्क्वेरखौ रानोबा नैया माखौ रानगोन जोङो 6 खौबो रानगोन बेबायदि। अके दा बेनिखायनो खायसे रग' अनजिमा c नि थाखाय जों लिरनो हायो a समान 5c दा बेखौ बहुतानो बुजिनो नागिरा a इज इकुवेल टु 5c मान लिरनो हाखो नाय जों दा हमना लानो हायो खोनासं दा नैयाव आं मोनसे बाथ्रा होनसै दा जोङो 6 खौनो लानोसै 6 समान जों मा लिरनो हायो
दा हमना ला 2जों रानजायो दा 6 समान 2 सानजाब मा लिरनाय जोङो 3 दा जों नै 3खौ जोङो खायसे अनजिमा होनबाय आरो अके 6आ जोंनिया जेनेबा ए जाहैबाय इनिफ्राय नैबे 2आ जोंनिया जेनेबा 5आ जाहैबाय ओमफ्राय नै 3आ जेनेबा c जाहैबाय आरो दैट मिन्स 6 समान जों गोसोबा नै लिरनो हायो 2c लिरनो हायो जों अके दा जों दानियाव 6 समान 2c होननानै जों लिरबाय दानियावबो जोङो a खौथ' जों मिन्थिला ओंखायनो जों c खौबो डाइरेक्टलि जों बुंनो हालिया बाट जों बेबायदि लिरनो हायो अके ओमफ्राय बर्ग जेब्ला खालामो a स्क्वायर समान 5a स्क्वायर जाहैबाय ओमफ्राय नै a स्क्वायरनि जायगायाव जोंनिया सेयाव जोङो 5b स्क्वायर लिरदोंमोन नालाय बेवहाय फज'ना होबाय बेखेनाखौ मोनबाय दा बेवहाय जों मा मोनखो नै बाया माने नैयाव b स्क्वायरखौबो रानगोन अब्ला बाया b खौबो रानगोन दा मा बुजिखो नियाव नाय जोङो दा जोङो फार्स्ट नियाव हमना लादोंमोन जे नियाव हमना लादोंमोन a आरो b आ लोगो रोदा नाथाय नियाव मा मोनखो जे बेनिखायनो a आरो b आ खमथारब्लाबो मोनसे आगोसा सानजाबगिरि महरै मा दंखायो जोंना 5 दं थ' नियाव जों हमदोंमोन जे सेल'सो दङमोन आगोसा सानजाबगिरि लोगो रोदामोन नालाय खिन्थु दा नियाव मा मोनलायखो 5 मोनबाय बे जोंनिया रं जाय माने जों जा हमना लादोंमोन बे जोंनिया गोरोन्थि जाहैबाय थ' ओंखायनो बेखौ बेवहाय लिरबाय जे नाथाय a आरो 5आ लोगो रोदा होनना लिरदों बे बेरेखाया नुजादों जोंनि गोरोन्थि साननानै लानायनि थाखायनो d √5आ रानजोबथा अके रानजोबथा हमना लानायखायनो बे जोंनि बे गोरोन्थिया नुजाबाय आरो थ' ओंखायनो √5आ मोनसे रानजोबथाय अनजिमा थ' बेवहायबो नियावबो बे नेक्स्ट नैबे मोननै रोखोमनि टाइपल' दं नै दों बेखौ हाबानो गासै कुइसनखौ हागोन नोंथांमोना दा ओमफ्राय 3 + 2 √5आ रानजोबथा अनजिमा थ' रानजोबथा अनजिमा जायोबा नै a/b लिरनो हायो जोङो रानजोबथा a/b मानोना जोङो जायखिजाया रानजोबथा अनजिमाखौ दा नैखौ साननो हानाय नोंथांमोना √5 समान a/b मानो लिरनो हाखो दा जों मोनसे डेफिनेसन आगोलनो मोनखादो आगोलनि क्लासफोरावनो जे जायखिजाया रानजोबथा अनजिमाखौ जोङो p/q महरनि फोरमायनो हायो थ' ओंखायनो जोङो a/b महरनि लिरनो हायो अके दा जेराव a आरो b आ लोगो रोदा दा बेखौ जोङो 2 √5खौ लाखिनानै बाखि 3खौ बिथिं लांना बा माइनास जाहैबाय थ' बेनिफ्राय b खौ दुसासो लायोबा b फैबाय बेनिखायनो दुसासो लानायसो हा अके जेबो गैया ओमफ्राय 2आ निथिं लांबा 2b फैबाय दा जिहेतु a b 2 3आ a b 2 3आ रग' अनजिमा जायोबा नैखिना बाहागोआ जोंना मा जाखो रानजोबथा जायो आरो जुदि नैखिना बाहागोआ रानजोबथा जायोबा नैनि सिद्दा जोंना समानसो जाना दङ √5आबो जोंनिया मा जागोन रानजोबथा जागोन नाथाय जोंनिया √5आ जोङो रानजोबथा नङा रानजोबथाय होनना अलरेडि 1 नाम्बाराव फर्मुला खालामना दोनखानाय दङ बेखायनो नियाव लिरबाय जे नाथाय बेयो नैबे थार बाथ्राजों बेरेखा जायोदि √5आ रानजोबथा बेनिखायनो नैखिना अनजिमाया जोंनिया मा जाखो रानजोबथाय थ' नैबेबो सेम 2 नाम्बारदो 2 नाम्बारदो आरो 3नि गासैबो कुइसना सेम नोंथांमोना नायना लाबानो जाबाय 3आव मोनथाम कुइसन दङ थ' गोबाव खालामलासै नेक्स्ट कुइसन जों डिसकास खालामसै नियाव मा दङ नाय रानजोबथा अनजिमा मोनसेनि रानजोबथा अनजिमानि सानजाबगासेया बे नाय बिनि माबाया जोंनिया नोंसोरनि बुकआव जा गोदान बिजाब होदों बेयाव नै अपसना जोंनिया माबा जाना दङ हा रं जाना दङ नैयाव जोंनिया रानजोबथा नङा जायो रानजोबथायसो जानांगौमोन रानजोबथा अरायबो रानजोबथा दंखायो अरायबो रग' दङ अरायबो रानजोबथाय दङ दा नैबे रानजोबथा एबा रानजोबथाय दङ अके दा इंलिश मिडियामनि बुकआव नैबे रानजोबथाय आन्था अपसनाव दङ दा जोंना बुंनो थाङोबा अरायबो रानजोबथाय नैबे जागोन हा जोंनि एन्सारा जागोन मा अरायबो रानजोबथाय ए नाम्बार अपसना कारेक्ट मानोना नाय जोंनिया नैया जेनेबा रानजोबथा अनजिमा दा बेजों जोङो जेनेबा √3 लाबाय रानजोबथाय लाबाय दा रानजोबथाय लाबा नाय सानजाबना होबा नैखौ जों सानजाबनो होदों नालाय सानजाबना होबाय 2 √3 मोनबाय दा नैबे मा अनजिमा जागोन रानजोबथाय अके दा ओमफ्राय 5 नाम्बारा √5 + √3 + 2आ जोंनिया मोनसे मिथिंगा अनजिमा जोंनिया 4 नाम्बारनि कुइसननि एन्सारा जोंनिया कारेक्टआनो दंखायोमोन अपसन ए कारेक्ट आं 5 नाम्बारनिखौसो 4 नाम्बार बुंफ्लांबाय दा 5 नाम्बारनिया नैबे रं जाना दङ हा एन्सारा नैबे जोंनिया रानजोबथायसो जानांगौमोन नैबे नैखिनाखौ दानना लाबानो जाबाय नोंथांमोना बुकआव अपसना जोंनिया डियानो जागोन नैबेथ' जोंनिया √3 दंखायो √5 दङ बेफोर मा अनजिमा जोंनिया रानजोबथाय दंखायनो बे अपसना नैबे डिया जागोन कारेक्ट अपसन रानजोबथाय दा ओमफ्राय 4 नाम्बारनि अपसना नैबे दै एआ ओमफ्राय नैनिया डिया बेनिफ्राय 6 नाम्बारनिया √2 + √5आ मोनसे रानजोबथाय बेबोथ' सैथोखा ओमफ्राय PQ आरो दा दाजाबथाय रग' अनजिमा अब्ला मोनसे रानजोबथाय अनजिमा अके नैबेबो सैथो हा दा जोंना P आरो Qआ रोदा जायोबासो बे रानजोबथा जागोन फर एग्जाम्पल नाय
जेब्ला आं जुदि नोंनो जुदि नैबायदि लाफ्लांबा नों दा नैबायदि गुलायोबा नैबेथ' रानजोबथा अनजिमा नङा मानोना जोङो 9खौ जों मा लिरनो हायो 3 स्क्वायर लिरनो हायो अब्ला बे मा मोनगोन 3 मोनगोन नैया रानजोबथार नङा थ' ओंखायनो दा जोङो एकदम जाथारनांगौब्ला जुदि नैबायदि स्क्वायर रुट माने रुटनि सिङाव जुदि अनजिमा थानाय जायखिजाया अनजिमाया रानजोबथा जुदि रानजोबथायै जानांगौबा बे मा जाथारनांगोन रोदा जाथारनांगोन अके बेखौबो गोसो लाखिबानो जाबाय थ' ओंखायनो अप्शन माबे कारेक्ट जागोन जोंनिया ए नाम्बारा जोंनिया कारेक्ट जागोन 7 नाम्बार कुइसनखौ दा डिसकासन खालामसै 7 नाम्बाराव मा दङ रुट ए आ जोंनिया रानजोबथाय अनजिमा जेब्ला ए आ रोदा अनजिमा थ' बेखौ आं बुंजोनाय जुदि जोंनिया जायखिजाया रुट गोनां अनजिमाया जेनेबा नैबायदि अनजिमाफोरा जेनेबा आं बुंनो थाङोबा नैबायदि नैबायदि रुट गोनां अनजिमाफोरा जुदि रानजोबथाय जानांगोनबा नै सिङाव जा थायो बे एकदम मास्ट रोदा अनजिमा जाथारनांगोन हा बेखौ गोसो लाखिबि रोदा नङाबाबो मालाबाथ' जोंनिया रानजोबथाय जागोन फर एग्जाम्पल रुट 8 आबो जोंनिया रानजोबथाय अनजिमा खिन्थु गासैबोनि थाखायथ' नङा फर एग्जाम्पल नाय जुदि जों 9 लायोबा 8 लायोबाथ' रानजोबथाय जागोन 9 लायोबा जोंनिया मा नङा बेयो रानजोबथाय नङा रानजोबथा जागोन थ' ओंखायनो बे रोदा जाथारबासो बे मा जागोन जोंनिया रानजोबथाय अनजिमा जागोन अके दा नै जायखिजाया रोदा अनजिमानि बर्ग रोदाया मोनसे रानजोबथाय अनजिमा बेबो सैथो मानोना जोङो 2 लायोबा 2नि बर्ग रोदाया मा जागोन रुट 2 जागोन 3 लायोबा 3नि बर्ग रोदाया मा जागोन रुट 3 जागोन मानोना रुट 3 खौ स्क्वायर खालामना होबा मा मोनगोन 3 मोनगोन रुट 2 खौ स्क्वायर खालामना होबा मा मोनगोन जोङो 2 मोनगोन दा नैया 2नि बर्ग रोदाया रुट 2 नि बर्गआ जोंना 2 बेखौ गोसो लाखिबानो जाबाय दा अप्शन ए इज द कारेक्ट एन्सार दा ओमफ्राय 8 नाम्बारखौ जेब्ला जों खालामो 8 नाम्बाराबो बिराद इजि जों बुंनो थाङोबा मा होनदो 8 नाम्बाराव नाय रुट 2 रुट 3 रुट 5 रुट 6 7 8 गासैबो रानजोबथाय अनजिमा बेथ' गासैबो रानजोबथाय अनजिमा जों मिथिबाय बेफोरनि माबे जराया समान रानजोबथाय माबे समान रानजोबथाय होनना सोंदो जोंनो समान रानजोबथाय बिनि अप्शना जोंनिया माबाया जागोन सिया जागोन मानोना जों रुट 8 खौ जों मा लिरनो हायो रुट 8 समान नैखि लिरनाय जोङो 4 सानजाब 2 दा 4 खौ जोंनिया 2 स्क्वायर लिरनो हायो मा लिरनो हायो जोङो 2 स्क्वायर सानजाब 2 इनिफ्राय 2 स्क्वायरनिया बाहेरायाव फैबा बायजोआव फैबा 2 इनिफ्राय नैयाव जोंनिया रुट 2 इनिफ्राय आरो नैयाव मा दङ 2 जों मोनबाय अके दा बिसोर मोननैया जोंनिया नैयाव रुट 2 मोनबाय आरो मोनसेया रुट 2 बिसोर मोननैया नाय रुट 2 जोंनिया मा जाहैखो समान जाहैबाय जेनेबा बिसोरखौ जों दाजाबनो गोसोबा माबाय दाजाबनाबा मा जागोन 3 रुट 2 बायदिबो मोननो हाबाय आरो जों माने समान जिहेतु जाबाय जों दाजाबनो गोसोबाबो हाबाय दा नैबेबो नंला समान नैबेबो नङा थ' ओंखायनो जोंनि एन्सारा जागोन सिया थ' बे भिडिअनि गेजेरजों जों बेखिनिखौनो डिसकासन खालामबाय थ' नेक्स्ट भिडिअ जों गोदान चेप्टार लानानै फैलायगोन थ' गोजोन्थों बाय बाय